मानसियानो मानसि जाना दं बेवहाय नै जालायनोसै ख्रियावनो जांलै नै लिरनाय दंखायाव अमा बेदरजों बरिया जानोसै आरोना नै बेबो गारनो जागा गैया ना बाय मोनदो नै थेवबो मानसि खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय आरो इउटुब चेनेलाव आं भिडिअ आपल'ड खालामनायदों बर' साहित्य सभानि दा आं थांनायदों बे गारिजों बेनो आंनि गारिया लोगोफोरखौ थिखांनोसै लाना थांसै ओमफ्राय नायनोसै सिख्लाफोर साफा नुगोना नुवा नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोना गिबि खेब बर'आव बानायनो थांदों आं दिनै माबायदि जायो आं मिन्थिया नाथाय ट्राइ खालामनोसै माबायदि नोंथांमोननो दिन्थिनो हागोन आं लोगो नोंथांमोन माबोरै खबरा नै बिथांमोनानो थांनायदों बरियानो थांगासिनो आरोना गारिजों बेनिफ्राय नायनोसै माबायदि साफा साफा सिख्ला नुयोना नुवा बरियानो गोगोम थांना फैनोसै आरोना दा बेवहाय पार्किंखौ दोनना लानोसै आरोना गारिखौ बेवहाय पार्किंआव दोनना लानोसै बरियानो ओमफ्राय ओंखारलांनोसै लोगोफोरजों नायनोसै आरोना माबायदि जादों नै बेनो जाबाय गेट सफैबायनो नै गेट बेबायदि बानायना दोनदों आरोना 64थि बोसोरारि जथुम बर' थुनलाइ आफाद जोंहाय दं tujuan baनायनो हागौमोन This is the main gate जाएंगे हम मानसि आरोना दिनै लास्ट ना मानसियानो मानसि जाना दं बेवहाय नै मानसि स्ल' लिनोसैलै लाइनाव था नै जालायनोसै ख्रियावनो जांलै नै लिरनाय दंखायाव 64थि बोसोर जामुं जानो फैबायनो जोबोद खस्थ' खालामनानैनो रसा मोनबाय आरो मोनसे टेबल बरियानो हा मानसि दामि माथो माला बेहा थासनलै बरिया जानोसै आरोना दिनै खाननैनि जाना लाखानोसै ना मा लोगोफोर दामानो खायनोसै जोङो नै एकदमबारे आरोना सैमा बायदि हाबनानै जों जाफैनाय साइकेलजों लाबोदों नै साइकेलजों ओंखाम जामुंआ फैबाय नै लाना खारबाय फ्रिनि जामुं आरोना अमा बेदरजों बरिया जानोसै आरोना नै जानोसै आरोना लोगोफोर बहुत टेस्टी आरो मानसि जाना दंथारो ना बांसिनानो बर' आरोना जेबो गारनो जागा गैया ना बाय मोनदो नै थेवबो मानसि
Asurit masih sangat kemarin nangai. Ini kena zaman sih kan? कुछ भी Ya, super betul mana? तो गेट का Oi, mau masak ke? Soalnya lu kena kira sini monakeman. Soalnya ada dong. Kami ini share na tamjirangan na chicken jang. Ya, alabu baik tamjirang. 30 rupiah bas 30 rupiah. Kui baik. Tamjirangan na ne happy baik ne bejai gaya. Oh, manu ye jone pari tilang share. Dokona ini dokona biofai dokona. Dalang. Ini dekho दोस्तों. लाठा ये देखो हाँ है सेंट पुराना खाना sih yang itu nih boleh mana labu baca sih. Boronino. Ini jadi Boronino. Bapak jarang nawara. Tahu. Hana ni. Ini biar unduna sih kan. Terus jirai nilai. Sangka baile. Singki salah langgan. Hah? Room barang naga 50 taka. Ek night में. रा Rob गया ना बा? Iya. ये काट दिया रे ना. Boronino अभी दे दी मैंने. Saudara ya Arab sesuatu sekta Arab dunia ya na. एकदम गायला पुला माबाला खालामगासिनो